राजा चिनि बर'खाय मोसालायै जुवां लोंलायै डिप्रेसाराव नस्थ'ङै दङ आबोनो बदमा खालामनाय दाखरक जत तिनियर टीएसएफ नि फ्रेसार्स फाइनेराव प्रुफ दङ गैया आबोनो चिनि देउटी दाखरक ओ मुन्दावबो साबोन आंतलाङै सोबाय डिप्रेसाराव डिप्रेसार साबो निनि हानि निनि ताकुक निनि बुकुक आबोनो बदमा खालामनाय ताई साना मुसुमु टीएसएफ जेब्रक टीएसएफ मेम्बारशिप नाय गाहाम kai टीएसएफ नि सोमोन्दो बा टीएसएफ नो नोंबोसो kai हामजाक आबो गाहाम kai बुजि सुगै टीएसएफ नो मा खालामनाय नायदि सीपीएम सरकार दंफ्रु kai टिप्रासारावनो तामहिन उपजाति ट्राइबेल कांग्रेस दंफ्रु kai आदिवासी पानो हंदी एसटी पानो हंदी हाके हनै फायो सुनो ताउ बीजेपी दंफ्रु kai जनजाति अब हाइनो 5 বছর পর টিপ্রাসারাवने आंचलिक आचाय खांगा kai आंचलिक आचायमानि परेखा तामखलाय छात्र संगठन सुस्रामो ट्राइबेल स्टूडेंट फेडरेशन TUIF आतिशा आमति खलाय टिप्रासारावने चिनि स्टूडेंट दंनो यूज खलायै टिप्रासारावनो बंग खलायो आबोनो बदमा खालायनाय जों गाहाम kai मा बुजिनाय जोंनो बजाखौ ताम खालायनाय जोङो सोंखांगाखै बरक दफा टिप्रासा टिप्रा जों खायसे जागा फालिमेयाखौ आबोनो फायनायनि बागै जों दायित्व मानानाय सेमिनार खालाय खायसे जागा मातुबनाय दाखर टीएसएफ टीम निङै आं खरकसा जतर परिचंनाय दिनै अर हायनि रंनो एलिस्ट बा आनि खरां खानाय दंना रंनो परिचंनाय रंनो आं आनि खानि होइदे नरक काइन्डलि आं रिक्वेस्ट खायनो मसुङो दाखर नरक आगरतलावो पयना बागै नरकनि मा बाबु बल फालै मुया फालै माइरं फालै माइ फालै वा टप फालै नरकनो परिना रख जाव राइट ओ जागा जों बिसानि परे बसर सेस चिनि रेजाल्ट गाहाम फुनुगै मानिखाय मा बाबु सं बुसुक माने टक थकजागै मोग दैखौलाय खाबनाय आमते फुनुं मा फुनुंनाय दिनै टीएसएफ जे अरब फायनेर जतन आं रिक्वेस्ट खालायना रगौ दिनै अरब फ्रेसासो फाय नुकजाखा फन नाम्बार नारो लायखा बना डिस्टार्ब खालायनायनि बागै आमते फन नाम्बार नारंनानि बागै दरगा नांगिया जेदा बिपदस सुबाजांनाय आनि एक्सिडेन्टआव खाब्रम फायनाय आमते बेसे बन्द दरखारि दरगा नांगिया अन्य स्टुडेन्ट अर्गानाइजेशन टीएसएफ खाब्रम थानाय ननि लगे आमतेनि लगे इसे दंले ताकरा जरा दंसेनि खासिरे गैयाखाय खाव खाकसां मा मांगला आं रोजाबना होनि दंमाने हायफानो अररगो दमा जाङाब्ला आंबो रोजाबत्रं गैया हायफानो खानाङै इमोसनेलङै फायके खरांपा हामै मामले रोजाबनाय नवायसो बुझो तो सिंगार कमा बाय नेटारं बाय खाका आं फान ताइसे सिंगार मा फायनाय
Maya samungkono kok geroi. Ani life ni history kaisa salangana. Angbo bol phali muya phali chane ni besano. Ang nije phali phekya. Tabuk es yang TSN president ni tabuk chief advisor ngai nor ni besang ko sai dong. Wa nama singcha. Mane okalpanik. Abu isone hamari noni dofani hamari. Tini dofani hamari mane nyo. Ang tini o jaga pasai kok sai dong mano. Tini ang khoroksa petrol pump ngai petrol pump ni malik ngai. Ang tini oro dofani bagai rang pusa. Kisah just 1% pan contribution khalai dong mano. Abang dofani samung tamani bagai hamari mano. Abu sih. Thajing otam saka jora tong seni khasiri kya kai khao khak sangma bangla.